आरो बेनि थाखायनो गुबुनखौ सोराव लानानै गुबुनखौ सोलिनो थांनायाव बिखुनजो सोरनि मा जागोन बेनिफ्राय बिसोरखौ होनांगोन मा बाथौनि गियान मानो होनबा जोंहा सोरबा ब्रह्मनि सोरगोन सोरबा जा हाबाफारियाथ' नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे गसाइगाव जिल्लायाव बे 3 बोसोरारि बे एनुवेल कनफारेन्स खुंदोंथ' बेहाय 31 आरो 31 थारिखखौ बे लादों आरो बे हाबाफारियाव आं दिनै 31 थारिखआव गेवलां मेलाव आलासि महरै बेहाय आं फैदों आरो बेहाय आलासि महरै जि बाहागो लादों बेहाय आं बे बाथौ गौथुमनि बेखौ बाथौखौ फेहेरनाय बाथौखौ फोगोमनाय बाथौखौ फोसाबनाय बे हाबाफारिखौ आरो बे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायनि जि हाबाफारि दङ जोंनि बाथौ गौथुमनि बे हाबाफारिनि सायाव आं रायजोफोरनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंबाय जोंनि बे बाथौ धोरोमा मोनसे जोंनि गेजेरनि बे दा जोङो मोनसे बे धोरोमखौ जों बयबो अनसायनाय बयबो मोजां मोननाय मुलुगनां बे धोरोम हिसाबै खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि आरो बर' माहारिखौ जों दावगाहोनायजों लोगोसे जों गुबुन गुबुन हारिनि बा गुबुन गुबुन धोरोमजों ज' गोरोबलायनानै अनलायनाय आरो जों दावगानाय बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जों नाजाबाय थादों जाहाथे जोङो दानि बे मुलुगाव दानि बे क्रिटिकेल बे मुगायाव बे धोरोम फालिनायनि गेजेरजों जाहाथे मानसिफोरनि गेजेराव सुख शान्ति लाबोनो हायो बेनो जोंनि हाबाफारि आरो बेफोरनि सायाव जों खामानि मावदों जों बेखौ लाइमोनफोरनि थाखाय बेखौ फोसावनायनि जों लामाबो लादों दा बेखौ जोङो माखासे हाबाफारिनि गेजेरजों जेरै जोङो बे जोंनि बे सिबिनाय खान्थियाव उन्दैफोरनिफ्रायनो जोंबो बेसोरखौ बाथौ थानसालिफ्राव बे आर'ज हाबाफारिफ्राव जोङो माबानायनि गेजेरजों ओमफ्राय सम सम बिदिनो मेल मिटिं खालामनायनि गेजेरजों बिदि खालामो आरो थिग बिदिनो जोंनि बे दौरि हान्जा जायफोर फुजारिफोर दङ बिसोरखौबो जोङो मोनसे फर्मेलिटिजों मोजाङैनो जोङो सिस्टेमेटिक जाहाथे जों फोरोंनो हायो बिनि थाखायबो जों बेब'स्था लादों।